मथामबिलाव 100 बोसोरनि सेन्टेनारि जुबिलि खुंफुंदों। मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मथामबिल गामिनि NELC गिर्जा न'आ गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमाव गासै 100 बोसोर आबुं महर मोनबाय। बेनि थाखायनो साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै सेन्टेनारि जुबिलि खुंफुंदों। बे गोलाव सम दुखु खस्थ' खैदां खैफोद आगान सुरबोनानै दिनैनि बे दिनसिम सौफैनायनि थाखाय स्रां आरो गोजोननि ममबाति सावनायजों लोगोसेयैनो 100 बोसोरनि आबुं जानायनि मुङाव खुसिजों केकबो हानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै BDWCनि बारग' आफादगिरि श्रीमती समिरन नार्जारिया बाहागो लाफैयो। बाहागो लाफैनायजों लोगोसेयै जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। बुब्लिनि आर'नाइ रादाबखौ बे समाव खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो बे समाव जुबलिनि सोमोन्दै मथामबिल गिर्जानि सिङाव थानाय बयबो रायजो राजाफोरनिसिम गोजोननाय अननायखौ जासिग्रोबाय। लोगोसे जेसेबां दिनैनि बे मथामबिल गिर्जाजों हांख्रायनानै लाबोजानाय दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय मान गोनांफोर दं, आफादगिरि नेहाथारि गिर्जानि दैदेनगिरिफोर दं, बयखौबो बे समाव बिथांमोननिसिमबो गोजोननाय अननायखौ जासिदों। आरो बे जुबलिनि बाथ्रायानो जाबाय 100 बोसोर जुबुलि जाबाय। 100 बोसोर जुबुलियाव जुबुलिनि मिनिङानो जाबाय प्रायसित खालामनाय, अर्थात सुस्रा जानाय, गोरोन्थि मावनायखौ सुस्रा जानाय, नैबेबादि मोनसे आशिर्बादनि दिन। आरो नैबे आशिर्बादनि दिनाव जेसेबांनाखि लोगो लाफैबाय बिथांमोनहाबो दिनैनि दिनाव सुस्रा जानाय, फोसाब जानायखौहाय मोननो हायो। आरो लोगोसे नैबे मथामबिल गिर्जानि थाखाय ओरैबायदि आशिर्बादनि फुंखा जाबाय। 100 बोसोराव गोबां दुखु दाहा निदान खैफोद जाबोदोंमोन। बे समाव जाय इसोरखौ गिर्जा न'आवनो सिबियोमोन, खुलुमोमोन, बे इसोरानो दैदेननानै लाबोबाय। आरो बेनि थाखाय बिथांमोनहा बे इसोरनि आशिर्बादजों 100 बोसोराव दुखु निदान खैफोद गासैनिफ्रायबो रैखाथिखौ मोनबोदों। बेनिखायनो नैबे जुबुलियाव बिथांमोनहा रंजा बाजा रंजादों, इसोरखौ बाख्नायदों। आरो आंबो नैबे जुबुलिनि आलासि जानो मोननानै जिउआव जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामदों सोरबा 100 बोसोर जुबुलि खुंनो थामथिम दङब्ला रंजा खुसियै जानांगौ आरो इसोरनि आशिर्बादखौ नाजावनांगौ। आरो बे जुबुलिया गोरोन्थि मावनायखौ नागारलायनायनि दिन। आङो बेखौनो बुंबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।